दुर्गा फुजानि बोथोराव बयहाबो गानग्रा जोमग्रा गोदान गोदान बायनायाव होंगो दोंगो। लामा सामाफोराव आगान गानो थाखाय जायगा नागिरबायना मोना। नाथाय माखासे आइजोफोरा दुर्गा फुजानि बोथोराव जरा गोदान नागिरनायाव मुखुब। बेबादिनो फुजानि बोथोराव फिन आरोबाव सासे बर' आइजोआ न'खर गारना गुबुन हौवाजों खारदों। बिजनि 3 नं हायनारि गामिनि थागिबि गोमबोर बर'नि बिसि जुलि बर'आ गावनि 5 बोसोरनि फिसाज्ला आरो फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों खारलांदों। बिसि जुलि बर'आ बेंगलनिफ्राय चिरां खयला मैलायाव गोरजिया थाफैनाय आशिष मुसाहारिजों खारदों होनना फोरमायो फिसाय गोमबोर बर'आ। फिसाय गोमबोर बर'आ फोरमायबावनाय बायदिब्ला बिसि जुलि बर'आ सिगांनिफ्रायनो आशिष मुसाहारि मुंनि सासे हाबा जाखानाय हौवाजों हर सान फन रायज्लायबाय थाखायोमोन। बेनिखायनो जुलि बर'खौ नागिरना मोनैलाय सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9510797233 एबा 8135853864 जानबुं नम्बराव कल खालामना खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों फिसाय गोमबोर बर'आ। दा मानि बे सुनिबारनि 9थासोआव फुङावनो ओंखारलांदों बिजनियाव थांनो होननानै। ओमफ्राय बे बुंदों माने आं दख'ना लायनो ओमफ्राय खानाय बोजाहैनो होननानै थांदों। बे फंनैल' खिथादों आरो बे खिथानाया। ओमफ्राय बिनिफ्राय बे खिथायाखै। ओमफ्राय बे गोमानायानो गोमानाय जाबाय जेनेबा मानि आरो ओमफ्राय मोनायाव मानि कन्टेक्ट खालामनायाव बुंहरदों बियो माने आं फैला माने गुवाहाटियाव खारबाय होननानै बुंहरदों आरो बे। ओमफ्राय बेनिफ्रायनो फंनै फंथामसोल' रायज्लाय मोनदों। ओमफ्राय बेनिफ्रायनो गैयैयानो गैयै मोनाखै। ओमफ्राय अखानायै आरो फन हरबावबाय आं, सुइस अफ, मबाइला सुइस अफ जाबाय। ओमफ्राय बिनि रं नाम्बार रायज्लायग्रा हौवानाव फन हरबाय आं, डाइरेक्ट नांहैबाय जेनेबा हमासै फार्स्ट टाइमाव। ओमफ्राय खनसे बुबावबाय, ओमफ्राय उनाव हमबाय। नोंजों जुलि दंहैयो नामा होननानै बुंहरबाय आं। ओमफ्राय आंजोंथ' गैया, मावबा फैदों नामा होननानै बुंहरबाय बे। ओमफ्राय थांदों बियो सोरजोंबा सोरजों थांदों माने न'आव गैया मानसिया होननानै बुंहरबाय आं। ओमफ्राय बे बुंहरबाय माने हाब बेथ' बेबादि जाथावा, आंनावनो फन हरबाय थायो, आंखौलाय मानो थगायनांगौ बिदि होनदों आरो बे। ओमफ्राय थगायदों ना मादों बेखौथ' मिथिला आं, माने जेनेबा बेजों गैया नालाय गैया होनबाय। माने जेनेबा ओमफ्राय सोरांबाय अखानायै डाइरेक्ट बे हौवानाव हिनजावा फन बुदों जाहैदों फुङाव, माने आंखौ लांफैदो होननानै बुंदों जाहैदों। ओमफ्राय हौवाया जेनेबा ओमफ्राय लायनो थांदों जाहैदों। लायनानै जेनेबा बिदिनो 10था 11थासोआव थांदों खोमा। ओमफ्राय बिनिफ्राय बै लोगोफोर सानै नामा बेखौ दोनबोनो थिननायाव दोनबोदोंनो। ओमफ्राय बिसोरबो गैया, बोरै थांखो। ओमफ्राय जेनेबा गारि ड्राइभार माबा टट' माबाजों बेखौल' नुदों जाहैदों हौवाया। ओमफ्राय लानानै गावनि रुमाव ना लोगोनि रुमाव लानानै थांबाय जाहैदों। ओमफ्राय गावआथ' मा मावो बेखौ मिथिया जों जेनेबा। लांग्राया हौवानिया आसेस, जेनेबा आसेस मुसाहारि। बे माबानि मेनाथ' बेंगलनि जाहैबाय। ओमफ्राय जेनेबा बे खैला मैलायाव गोरजिया थाफैनाय ना मानाय, ओमफ्राय हिनजावबो गारजालायनाय ना मा जादोंनो बेखौथ' मिथिया। ओमफ्राय गथ'बो दं जेनेबा सानै हिनजावा। बेजोंनो जेनेबा आं थांदों होननानै बेखौनो मा सानो आरो जेनेबा, नङाबाथ' बे अट'मेटिक बार बार बेजोंनो फन रायज्लायबाय थाखायो। माने आं गैयाबा रायज्लायखुमायो, आरो आं दंबाबो दस्रायाव थानानै रायज्लायखुमायो बियो। ओमफ्राय बेखौनो माने अबेबा अबाव थाङो एसे एनै दस्रायावनो फन रायज्लायब्रबो। आरो बे हौवायाबो अट'मेटिक हरबाय थाखायो मोनामानि। ओमफ्राय सानसेखालि आं बे हौवानि नाम्बारखौ खावनानै लादों, माने माबायाव फन रायज्लायनाया गाव दो उन्दुलांफ्लांनायाव बे हरगासिनो, माने हेल' हेल' होनबाय, बोरैबा दो उन्दुलांफिनबाय। ओमफ्राय बे फन रायज्लायनाया दंगासिनो आरोखि। ओमफ्राय आं बेयावनो बे नाम्बारखौ लाखुमानाय जादों। ओमफ्राय उनाव बिनिफ्रायनो आं बे नाम्बारखौ मोननाय जादों। बे हौवाजोंबो रायलायनो मोनदों? रायज्लायनाया दाख्लैसो रायज्लायनो मोनदों आरो। बे मा होनहरदों बे हौवाया? मा होनदों माने बे आंजों गैयाल' होननानै बुंदों बुंनाया। ओमफ्राय मैया मोनायाव जेनेबा माने दङ होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय नै दहाय फुङावथ' जेनेबा मोनानि हरनिफ्रायनो फन हरबाय हरबाय हमा, दाबो हमा दासिमबो। गावजों दङ होनना बुंदों बे हौवाया? मैया बुंदोंमोन। ओमफ्राय नै दहाय फुङावसो माने फनखौ हमासै। ओमफ्राय जों दा मिथिला दंना गैया बेखौ मिथिला। मैया दंमोन आरो मानसिया गावजोंनो। जायखिया माने सानैखौबो जाय मानसिया मोनदों हमनानै दोननांगौ, खानानै दोन। ओमफ्राय जों थांगोन, जेनेबा माने कन्टेक्ट नाम्बार होगोन, बे नाम्बाराव माने फन बुहरबानो जेनेबा जोंखौ मोनगोन आरो। जों गामिनि जेनेबा थांगोन सानै साथामसो। ओमफ्राय जायखिया खानानैल' दोन मानसिखौ।